बाप्तिस्मायाव खांख्रिखला जायो नामा नों फादारनावसो गैला खांख्रिखला थायो नामा ओइ बेनाथ' माबासो बाप्तिस्माया सनजितसो मानो खांख्रिखला लाखो दे बियो मा होनदों इंलिसाव आंथ' दहायनो मबाइलसो होनना खिथाखादों आं मिथिबाय जायालै नोंना बुदा खांख्रिखला लानाया औ आं बुंबाय खांख्रिखलाखौ हिनजावफ्रा ओंख्रिसो संनानै जायो दा बेखौनो लाबाय नामखौबो अबाव मोनजाबोदों बियो खांख्रिखला मानो बिदि बुङोलै सन्जि औ सामब्रामखौ सेरोसो बे संजाग्रा बुस्थुखौसो नामखौनो लायो बियो गोथाव बे औ मबाइलनि पिकचाराव मा दं जालालै सन्जित बेनिफ्राय आं बुंबाय हिनजाव लाबो होनना बुंबाय आं मा हिनजावानो 12 जन दं होनना खिथायो 12 जन दं होनना बुंबाय आं सिगाङाव ओमफ्राय गथ'खौ 10 जन 12 जन दं होनना बुङो नाम खनसे नामा मा नाम खिथादोंमोन नोङो गेलदां माबा बुन्था होनलाबायनाय खिथाला होदों ना नामखौहाय औ 12 जन दंनो बिदि आरो मालाबा आं एक्सारसाइज खालामनायखौबो नायखोमाना फैनो बियो फुङाव खारनानै थाङोनो एले इन्डियाखौ नायजोबावबायसो आं दाख्लै फरेनाव थांनायखौ नुबावबायसो ओमफ्राय गावहा थांखांग्रोनायनो औ बदाना गोसोआल'सो थाङोलै उदा मिथिबाय जा मोजां सादा नादों नुवाखै आथिं थिखांलायनानै बांगालफ्रासो आथिं थिखांलै बेरेन्सियाव बर'आ थिखाङा मिथिबाय सादाखौ जे मा मुनि बायदिलाय जाथारो बियो बिराद जायो सादा गैयाबाथाय फाग्ला जासिन बियो गोसोसो फाग्ला जायो ओइ बुरा खांख्रिखलाया सोलायलै नामा मोजां नङा आं सोलाया नोंसोरसो दोनो दा नै गावनो खांख्रिखला लाना खिथानानै नङा आंथ' सेरिमनिसो दोनसै नामखौनो सेरिमनि जागोन दा सेरिमनिया मोजांलै नामा बुदा औ नामाथ' स्रि थाखायोना औ जालालै सन्जितजों हाला आरो बे लगिखौबा सोर होखो मोजां नुदोंलै सन्जित नोंखौ औ औ